खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ बावहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोनखौ बयबो मोजाङैनो दङ होननानै इसोरनि अननायाव आंबो दसे मोजाङैनो दंथ'यो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो आंनि भिडिअखौ बयबो जोबजासिम नायगोन होननानै जोबजासिम नायनानै मोजां मोनोब्ला बयबो साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामना हो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बेंना आलु फ्राय कोरिया सुइटिया बहुत भागर लागिছে दे सुबह 4 बजे से ट्रेन में बैठ के थक गया आज फुंनिफ्रायनो 4टानिफ्राय न'आव ओंखारनायमोन दासो नै दिनै आलं मोनफैदो जा देखो भाजिखौ नै बिथिं दैमा दोङो बै खोमसियाव गाबोन फुङाव आङो देखायजोबगोन नोंथांमोननो जि मोजां सिनारि नुनाय खादो दे दैमा जिङाव बोरैबा बानपानि फैनांगौबा मालाबा जाखावगोन फेसबुकफोराव नुनाय बायदि गारि दोनग्रा ओमफ्राय बैखौ दासो लुगासिनो दङ ओंखारजोबाखै नङा बेनिफ्राय बियो किसान रुम बेनिफ्राय बै मिस्ट्रिफोरा दङ आरोना न' लुबाय थादों नालाय बैखि गारि दोनग्रा दङ ओमफ्राय बै मिस्ट्रिफोरनि दैया मासे गाबखादों बार किसान रुमाव अच्छा लगता है ना
हाय हाय लोगोफोर दैमाया एसेबां मोजां बेयाव जोङो दसे गेलेनो फैदों फुङावनो दासो 7टा बारदो टाइमाबो गुड मर्निं लोगोफोर सिनारिखौ नायनानै ला इटानो क्या जगह है ये जगह का नाम क्या है पिपिया हाँ पिपिया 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 यूपिया अच्छा ये देख रही है चाच है ये देख रही है इधर इधर पूरा देख रही है इधर हेलो हेलो गाइस हाँ बारिश आ रहा है हाँ बारिश आ रहा है नहीं आया पूरा पिछला से ना हाँ जब करी हाँ बहुत मजा देख रहे इधर जाना मजा देख जाना ये देख रहे गिर रहे बहुत स्लिप है ये जगह बेसी ठंडा से बुल जम चलो इतना ठंडा चलो ये देख रहे हैं हम लोग का घर है ये घर है हमारा लड़की लगता ओहो एबार थांसिगोन न'आव आजा हो गया हमारा ब्लॉग आया पूरा मोर भरि बिखाय গৈছে इमान ठंडा पानी मधुरियम
एसा फिसायावनो सेमफ्रें थायदो नै बेखौ दाहाय जागोन खानानै आजा आजा जल्दी आंना मेगना गाज्रि जानो नागिरदो बिराद साबाय थादो टेब्लेट जाना लानोसै एबार दा 1टा बाजिबाथाय थांनोसै पूरा पानी बारिश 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 मेरा टेब्लेट किधर गया नै बेयावबो गोजौआव किसान रुम दोङो बनायबाय थादोसो दासो नै आंखौ नुदों ओरैसै तेरजा लाइट लगा तो यहाँ में भी हाजोखौ जि मोजां नुखायो नै बरिया अखा हादो बिराद हनै माबायदि नुखादो हनै सिंथिं मिस्ट्रिफोर थायो बेयाव गोजौआव किसान रुम